दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसाव दिनै आंजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनिन बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो जोंनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी जों ज'है थांनाय 8 अक्ट'बराव जालांनाय जोंनि एक्सटेन्डेड एग्जिकिउटिभ मेल दुलाराय बर' फरायसा आफादनि रङियानि हरदत्त भिरदत्त भवनाव जायफोर थांखिफोरखौ जों आजावनाय जादोंमोन बेखौ गुवारै आरो गेबेङै बुंफोरनो थाखाय खेंफोरथि होनो थाखाय जोङो बे प्रेस मिटखौ दिनै लिंनाय जादों। गुबै बाथ्राया जाहैबाय जे सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जाम जोंहा बे एग्जामनि बर्डबो दङ, बिथांमोना आलादायै माखासे खोथाफोरखौ बुंगोन। बे देग्लाय बोसोरनि 2025नि CTSE क्लास 9 आरो 10नि बर' मिडियामनि थाखाय जि जोङो कन्डाक्ट खालायो फैगौ 14 डिसेम्बराव बेखौ खुंनो थाखाय जोङो थांखि आजावो। नैथि बाथ्राया जाहैबाय जे बिटिआर आरो कार्बि आंलं शिक्षिदलनि बायजोआव बर' कसारि ओनसोल आसामाव शिक्षिदलनि बायजोआव स्पेशल टेट बर' मिडियामनि थाखाय एलिमेन्टारि आरो सेकेन्डारि खुंनो थाखाय आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर अनस पेगुजों जों सावरायदोंमोन आरो बिथाङा जोंनिफ्राय मोनसे सेंसन नागिरदोंमोन। बे सेंसनानो जाबाय जे शिक्षिदलाव थाखानाय केन्डिडेटफोरखौ बाद होनानै बर' कसारि काउन्सिल ओनसोलनि बा शिक्षिदलनि बायजोनि केन्डिडेटफोरनि गेजेरजोंनो स्पेशल टेटखौ कन्डाक्ट खालामनाय जाथों। मानो होनोब्ला शिक्षिदलाव अलरेडि बिटिआरआव बा गुबुन गुबुन जायगायाव गोबां टेट क्वालिफाइड केन्डिडेट दङ आरो मा जायो जे बिटिआरआव रिक्रुटमेन्ट जायोबा बै जायगानि पस्टखौ बिथांमोना गारना फैनानै माने रिपिटेडलि बेयाव एपइन्टमेन्ट होनो गोनां जायो, जि सिस्टेमाव गोबां माने गोनो गोथो बा सिस्टेमनि गोबां खेलिमेलिनि थासारि फैयो। बेखायनो जोङो थांखि आजावदों जे शिक्षिदलनि बायजोआव थानाय केन्डिडेटफोरखौनो स्पेशल टेटआव एटेन्ड खालामनो होनायनि जि मोनसे थांखि बे थांखिखौ जों आजावो। बोसोरनि बायदि आन्डार 13 बयस आरो आन्डार 15 गार्लस माने बर' जायफोर यां प्लेयार बिथांमोनखौ जे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट आरो आन्डार 15 गार्लस फुटबल टुर्नामेन्टखौ फैगौ नभेम्बर दानाव दुलाराय बर' फरायसा आफादा गासै जिल्ला आनसलिकआव जिहेतु टिमा अलरेडि सेलेक्सन जानानै सेन्ट्रेल लेभेलाव गेलेनांगौ बेखौ जों खुंफुंनो थाखाय थांखि आजावबाय। बे टिमनि सेलेक्सननि उनाव स्टेट लेभेलाव बड'फा एफसि मुङै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे क्लाब रेजिस्टार खालामनानै जोङो गेलेहोदोंमोन आरो बेयाव बादायलायनायाव बाहागो लादोंमोन आरो बिनि उनाव बड'फा एफसिआ अल इन्डिया फुटबल फेडारेसननि देग्लाय बोसोरनि आइ लिग बे आइ लिगआव बिथांमोना क्वालिफाइ जादों गेलेनो थाखाय नेसनेल लेभेलाव आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि एटेम्पनि फार्स्ट साक्सेसफुल मोनसे रेकर्ड होनना जों बुंनांगोन। फार्स्ट टाइमनि थाखाय आन्डार 13आ आइ लिग माने एबसुनि इनिसियेटिभआव जोंनि जायफोर यां फुटबल प्लेयार बिथांमोना गेलेनो मोनगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' गोजोन गोरोबथा 2020 बे गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ आखरे आखरे मावफुंनांगौनि थाखाय जों थांखि आजावदों आरो बेबायदियैनो थांनाय 5 बोसोराव माखासे दफाया मावफुंजाबाय। 60 खान गामि सोनाय जाबाय, 10 खान माने कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय आरो बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव महरै थिसननाय जाबाय, मर्यादा होनाय जाबाय। बिनि अनगायैबो माखासे इमप्लिमेन्टेसन माखासे खामानिफोरा जाबाय। दा गुबै जाय बे दफानि जि मेन पइन्ट्स दङमोन 125 माने कन्स्टिटिउसनेल जि एमेन्डमेन्ट शिक्षिदलनि आरो आर्टिकल 280 नि जि एमेन्डमेन्ट भारत सरकारनिफ्राय थोंजों बिटिआरआव बा सा सानजा भारतनि 10टा शिक्षिदलाव फान्ड फैनांगौ, पुँजि फैनांगौ आरो 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों आथिखालनि बिटिआरनि बिटिसिनि 40टा समस्तिया आरो जिखिनि जोंनि पावार जिखिनि जोंनि क्षमता बियो बारायनांगौ। बे 125 एमेन्डमेन्टआव अलरेडि लिरखानाय दङ रोखा रोखायै। दा बेखायनो 125 एमेन्डमेन्टखौ पास खालामनांगौनि थाखाय फैबाय थानाय विन्टार सेसन डिसेम्बराव जानो गोनां बे पार्लियामेन्ट सेसनाव जिकुनु बिनिमयाव पास खालामनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा भारत सरकार आसाम सरकार भारतनि नखर बिफाननि मन्त्रि
अमित शाह बिथांखौ हम मिनिस्टार बिथां आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथां दुलाराय बर' फरायसा आफादजों ट्राइपार्टाइट टक जोङो दाबि खालामदों आरो जों प्रस्ताब लादों। बेजों लोगोसे बे जि एकर्डनि जि दफाफोर दङ एसटि हिल मर्यादा होनांगौ कार्बि आंलंनि बर'फोरखौ लोगोसे बर' कसारि काउन्सिलखौ पुर्नांग मर्यादा बेयाव बिसायख'थि खुंनांगौ समस्ति दानांगौ गामि नटिफाइआ दाबो आद्रा जानानै दङ आरो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन कलेजा माखासे जाबाय माखासे दंबावो माखासे स्कुल दंबावो बेखौ फुल फेजेड खालामनांगौ फरेस्ट राइट एक्टनि बाथ्रा आरो लोगोसेनो गामि थिसनबावनांगौ सनितपुर बिश्वनाथ आरो बिटिआरनि बिटिसिनि खोलाहा थानाय बे गासै दाबिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा रेलि फर एकर्ड इमप्लिमेन्टेसन जोङो अक्ट'बर मासनि नैबे अक्ट'बरनि लास्ट पार्टिं जों गासिबो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव आसाम नाङै जों लागोन